खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबा बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बड'लेण्ड आलासि न'आव बार्तालाप खौरांगिरि बेंखन सावराय जथुमा खुंफुंदों। उदालगुरि जिल्लायाव एसपिनि गोदान मावख'खौ हाग्रामाया बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय UN एकाडेमि थाइगिरखारियाव फैगौ 10 मार्चआव आलायारन बर' थुनलाइयारि आफादनि नैथि गायसनथाइ सान फालिथाय आरो खन्थाइ मेल खुंनो थामथिम खालामनाय जादों। बाक्सानि बरबरी सैबारि VCDCनि बेन्दोंआव MGNरेगानि खामानि बेखेवदों। हारियानानि रहतागाव जानो गोनां अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि टुर्नामेन्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बाहागो लाहैगोन। अहपा बर' सुपायाव मंगलबारै सानसेनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै शिव फुजा खुंफुंनाय जायो। बयतामारि बङाइगावआव 200 TPD फर्मेलिन दिहुनथायनि मावथांखिखौ बेखेवबाय। माइनावपुर गामिनि बेनिस इसवारिनि बिसि निर्मला इसवारिया खारखोमालांदों। सनितपुर जिल्लायाव खुंगा 105 बोसोरारि सिंग्रिं मेला। बर' रेबग्रा गौतमनि हांख्रायलाय। गय बागान खालामनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मिथिनो गोनां रादाब। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बड'लेण्ड आलासि न'आव बार्तालाप खौरांगिरि बेंखन सावराय जथुमा खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय आलासि न'आव सानसेनि हाबाफारि बायदियै BTCनि मावफुं सोद्रोमा धनेश्वर गयारिनि गाहाय आलासि महरै नुजाथिनाय आरो आलारि बाथि फोजोंनायजों खौरांगिरि बेंखन सावराय जथुमाखौ BTC खुंथायनि लोब्बायाव प्रेस इनफरमेशन ब्यूरो गुवाहाटीनि बानजायनायाव फुंनि 10:30 रिंगानिफ्राय बेखेवजेननाय जायो आरो बार्तालाप बेंखन सावराय जथुमानि बराय बिबुंथिखौ PIBनि मेनेजिं क'अर्डिनेटर गपाजित दास बिथाङा होयो। बे जथुमायाव इनकाम टैक्स, प्रेजेंटेशन ऑन एग्रीकल्चर, प्रेजेंटेशन ऑफ हेल्थ एंड इंटरैक्टिव सेशनखौ गाहाय आयदाफारि महराव लानानै सावरायनाय जायो। बे जथुमायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय इलेक्ट्रनिक मीडिया आरो प्रिन्ट मीडियानि खौरांगिरिफोरा बाहागो लाफैनायजों मेला मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो आरो जथुमायाव टेक्निकल सेशन आयदानि सायाव इनकाम टैक्स आरो ट्राइबेल एरियासनि एडिशनल कमिशनार अनिल भरद्वाज बिथाङा माखासे AGST आरो CGST नि सायाव गुवारै बेखेवनानै होनायजों लोगोसे ओनसोलारि फालांगि आरो बायजोआरि फालांगिरिफोरा मा रोखोमनि टेक्सेस होनो गोनां जायो बेफोरनि सायावबो गुवारै सावरायनाय जायो। Regarding the industries which are basically functioning in this area, that government has given the tax holidays for certain years. बेजों लोगोसे एग्रीकल्चर आरो हेल्थ डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बिथांमोनहाबो गावसोरनि सायाव माखासे सुजुग सुबिदाफोरखौ जथुमानि गेजेरजों फोरमायनानै होयो। निउज 18 अखमनि खौरांगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन खौरां बिजोंनि खौरांगिरिफोराबो माखासे रोखोमनि टेक्स जेरै हटेलाव थानायनि टेक्सफोरखौ गमामायैनो इनकाम टैक्स डिपार्टमेन्टआ मोनमारोना मोना, बेजों लोगोसे गुबुन ओनसोलनि सिख्लाखौ हाबा लायोब्ला बेयो लकेल जायोना जाया बेफोरनि सायाव गुदु गादा गैयै फिननायखौ सोंथि खालामनायनि गेजेरजों मोनथिनो हादोंमोन। खौरांगिरि बार्तालाप सावराय जथुमानि गेजेरजों ओनसोलारि गासैबो रावनि सायाव इन्टारनेट रादाब आरो माखासे प्रिन्ट मीडिया, इलेक्ट्रनिक मीडिया आरो केबल चेनेलनि सायावबो जौगासार फोसाबनायनि राहा लागोन होननानै बुङो। आरो बावैसो साननि उनाव जाबावनो गोनां बार्तालाप खौरांगिरि बेवहाय सावराय जथुमायाव गेलेमु आरो सोलोंथाइ आयदानि सायावबो आयदाफारियाव लाफानायनि जौगासारनायनि सायाव सावरायलायनाय जागोन होननानै DGNEZ मिनिस्ट्री ऑफ INV श्री KS धातुवालिया बिथाङा खोथा होयो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। उदालगुरि जिल्लायाव एसपिनि गोदान मावख'खौ हाग्रामाया बेखेवबाय। थांनाय 5 मार्च खालाराव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया उदालगुरि जिल्लानि सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिसनि मावख'खौ बेखेवनाय जायो। बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनो हायो मन्त्रि रिहन दैमारी, BTADनि IGP मुस्रि अनुराग अग्रवाल लोगोसेनो रायजो राजाफोर। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय UN एकाडेमि थाइगिरखारियाव फैगौ 10 मार्चआव आलायारन बर' थुनलाइयारि आफादनि नैथि गायसनथाइ सान फालिथाय आरो खन्थाइ मेल खुंनो थामथिम खालामनाय जादों। बे हाबाफारियाव सावरायगिरि महरै बाहागो लाफैगोन गागि लिरगिरि खगेन रामसियारि, थामहिनबा नोजोर लाइसिनि मासिगिरि बिथां। बै सानखालि हाबाफारियाव जाफुंसारनाय असिलायै गासै रायजो राजा, थुनलाइ मोजां मोनग्रा, थुनलाइ सिबियारि, लिरगिरि, खन्थाइगिरि बिथांमोनखौ हांख्रायहरदों आलायारन बर' थुनलाइयारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। बाक्सानि बरबरी सैबारि VCDCनि बेन्दोंआव MGNरेगानि खामानि बेखेवदों। बाक्सा जिल्ला बरबरी सैबारि VCDCआव दिनै 6 मार्च खालाराव 23 नं दिहिरा समष्टिनि बारग' MCLA मानगोनां मनसिन ब्रह्म बिथाङा MGNरेगानि खामानि मावनायखौ बेखेवनानै होयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला MCLA बिथाङा मोनब्रै खामानि मावगोन। लामा खोनाय आरो ना फुख्रि जावनाय खामानिखौ गासै 20 लाखनि खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंथियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। हारियानानि रहतागाव जानो गोनां अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि टुर्नामेन्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बाहागो लाहैगोन।
दाइननिफ्राय 12 मार्च 2019 आव हारियानानि रोहतागाव जानो गोनां अल इंडिया इंटर यूनिवर्सिटी टूर्नामेंटआव बडोलेंड यूनिवर्सिटीनि जानानै गासै 8 ताइक्वान्डो गेलेगिरिफोरा बाहागो लाहैनो थाखाय दिनै ट्रेन गाखोबाय। बाहागो लाहैनो गोनां गेलेगिरिफोरनि मुङा फारियै अबनि बसुमतारी फोरोंगुरु, सनजित रामसियारी हानजा सामलायगिरि, सुमन बर' 54 केजिनि गेलेगिरि, बिश्वजित स्वर्गियारी 52 केजिनि गेलेगिरि, कमल स्वर्गियारी 63 किलोग्रामनि गेलेगिरि, कमला बर' 68 किलोग्रामनि गेलेगिरि। आइजो गेलेगिरिफोरनि मुङा फारियै सपना बर' 42 किलोग्रामनि गेलेगिरि, आलारि गयारी 56 किलोग्रामनि गेलेगिरि, रिजु बर' 54 किलोग्रामनि गेलेगिरि। बर' हारिनि जानानै बिथांमोना गिबि अल इंडिया इंटर यूनिवर्सिटी हारियानानि रोहतागाव बाहागो लाहैगोना बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बडोलेंड यूनिवर्सिटीनिफ्राय। अहपा बर' सभायाव मंगलबारै सानसेनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै शिव फुजा खुंनाय जायो। बे फुजायावनो बायदिसिना मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। लोगोसेनो बर' असमिया सावथुन पर्दायाव दिन्थिफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां हरदों बाक्सा अहपानिफ्राय बिक्रम बर' बिथाङा। बयतामारि बङाइगावआव 200 TPD फर्मेलिन दिहुनथायनि मावथांखिखौ बेखेवबाय। सोलिफु मार्च दाननि 5 खालाराव रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनाल बिथाङा बे मावथांखिखौ बेखेवनानै होयो। सनितपुर जिल्लायाव खुंगा 105 बोसोरारि सिंग्रिं मेला। खुंगा 105 सनितपुर जिल्लानि बोसोरारि सिंग्रिं मेलानि आन्थोरजयै बाथौ आर'जाव उदालगुरि जिल्ला बाथौ गौतमनि सिङाव थानाय गांगुमाखा गामिनि बाथौ आर'ज हानजाया दिनै बाहागो लायो। रोजा रोजा बाथौसाफोरा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया धोरोम थौवारि जादोंमोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों आनन्द बसुमतारी बिथाङा। बर' रेबग्रा गौतमनि हांख्रायलाय सिम गासै जिउनां सोद्रोमा बर' रेबग्रा जुथुम। बे लाइजामनि गेजेरजों खावलायहरनानै नोंथांमोननो फोरमायहरनाय जायोदि बर' रेबग्रा जुथुमनि मिशन 2020 नि बिथा लानानै भारत सोरखारनि थुनलाइयारि गौतम साहित्य अकादेमि आरो NBT नि हाबाफारि लाफानानै बोहैथि दाननि 15, 16, 17 मार्च 2019 अक्ट'आव सानथामनि हाबाफारि लानानै अरां फरायसालिमायाव थुनलाइयारि फोरबो खुंनाय जागोन। बे खुंथायाव बर' रेबग्रा जुथुमनि गोदान गोजाम साफ्रोम जिउनां सोद्रोमा नोंथांमोना गोसो गोरबोजों नुजाथि फैना मासि लाफायनायखौ आफादनिफ्राय आसा थिदों। बेनि थाखायनो बानजायनायनि सानफ्रोमबोनि गासै हाबाफारियाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। एसेनोसै नोंथांमोननि फोथायजाथाव राजेन बसुमतारी आफादगिरि, डक्टर रनेन चन्द्र मुसाहारि गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जुथुम। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। माइनावपुर गामिनि बेनिस बिसवारीनि बिसि निर्मला इसवारिया खारखोमालांदों। नैबे हिन्जावा आंनि हिन्जाव, जायखिया बियो 2 थारिखआव खारदों मासनि दा। ओमफ्राय बिनि फिसा 3 दं। जायखिया फिसाखौ नागारना थांदों आरोखि। बियो लामा सामा फिसाखौ खारदों। ओमफ्राय बियो जायखिया खोनादों आङो रल नाम्बारजों खारदों होननानैहाय। बे आमथिखानिफ्राय दस्रा गारिजों थांदों होननाय खोनादों आङो। थांनाय 2 मार्च खालाराव निर्मला इसवारी होननाय 3 गथ' गोनां सासे हिन्जावा फिसाय आरो गथ'फोरखौ गारनानै खारखोमालाङो। खारखोमालांनाय बे हिन्जावखौ सोरबा नुबाय बायोब्ला 7577047881 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायनाय जादों। जायखिया बेखौ लामाफ्राव लोगो मोनोब्ला बे हौवाजोंहाय बिनि नाम्बारबो गैया जाहैबाय। जायखिया बिनि नामा निर्मला इसवारी, ओमफ्राय हजोंनि न'नि टाइटेला नार्जारिबो होनो आरोखि। जायखिया बायसान्सआव लोगो मोनोब्ला बेखौ हमनानै दोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सिमिलन नार्जारि बिथाङा। गय बागान खालामनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मिथिनो गोनां रादाब। बाक्सा जिल्लानि रुपहि हालामनि राजाबिल गामियाव बे गय फुलिनि नार्सारि खालामनाय जादों। आच्छा, नोंथांमोना दिनै बे गय फुलि नार्सारि बानायदो, बेयाव बेसेबांसो ओरैनो फुलि बानायदो आरो? जोङो बिगासेसो नार्सारि बानायनाय जादों। बिनि गेजेराव जोङो 20,000सो जावैनाय जादोंमोन आरोना। 20,000सो जावैनायनि गेजेराव खमसे खम 60%सो साक्सेस जादों। गय बागान खालामनो मोजां मोनग्रा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि गय फुलि आबाद खालामग्रा बिगोमा बिथांमोना फोरमायहरदों दि सोरनोबा गय फुलि नांगौब्ला फांसे फुलियाव 30 राङै फाननाय जादों। बे गय फुलिखौ गासै 30,000सो जावैनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो 60% रज'दों होनना बिगोमाया फोरमायथिदों आरो बे खामानिखौ 4 लोगो नांनानै मावनाय जादों। आरो बे खामानिखौ जोङो 4 लोगो नांनानै खामानिखौ मावनाय जादों। आं हिसाबै बिमोन्थाय दैमारि आरो अनिल नार्जारि, उकुल नार्जारि आरो धनिराम बसुमतारी जों 4 लोगो नांनानै बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जोङो थांनाय बोसोरावबो खमसे खम जोङो
3,000सो फाननाय जादों फांसे फुलियाव जोङो 30 रां करि फाननाय जादों आरोना आरो बे जाहैबाय जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि राजाबिल गामियाव बे खेथिखौ जोङो मावनाय जादों बेनिखायनो जुदि सोरनोबा जुदि बे गय फुलिखौ जुदि नांगौबाथाय फांसे बिफाङाव जोङो 30 रां करि फाननाय जादों बेनिखायनो गासै बड'लेण्ड हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ सोरनोबा जुदि नांगौबाथाय बे गय फुलिखौ लांफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बिथांमोना फारियै बिमोन्थाय दैमारि धनिराम बसुमतारी अनिल नार्जारी आरो उकुल नार्जारी बिथांमोना खामानि मावनायाव जोबोद आखा-फाखा BA MA डिग्री गोनां साब्रै सुबुंफोरा गासै खामानिखौ मावो गावनि थांना थानाय खामानि मावनायजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि खामानि मावनायावबो बिथांमोना खम नङा आरो बेनि गेजेराव सोरबा कलेजनि लेक्चारार सोरबा स्कुलनि मास्टार सोरबाया बिजनेस मावनायजों लोगोसे थांना थानायनि खामानि मावनायाव जोबोद गोसो गुदुं बेनिखायनो बिथांमोना बड'लेण्ड हालामनि लाइमोनफोरखौ खामानिफोरखौ बासियाजासे खामानि मावजानो लुबैदों बे थांखियैनो गय फुलिनि गोनांथि जानाय गासै रायजो राजाफोरखौ गाहायनि थङाव फन खालामनानै लांफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों गामि राजाबिल लाइजाम सोग्रा रुपहि डिस्ट्रिक्ट बाक्सा जानबुं नम्बर 9954739345 रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।